दा बेबायदि जानो गोनांब्ला ओंखायनो जोङो दिनै गिबियावनो जुदि जोंनि सावथुन बे सावथुना डेभेलप जानांगोन आरो बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय जोंनो प्लेटफर्म नांगोन। दिनै जेनाखि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनावहाय जेनाखि गेट टुगेदार प्रग्राम लादों बेवहाय नुजाफैनो हानानैहाय बेखेवगिरि हिसाबैहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे तामुलपुर डिस्ट्रिक्ट बेबायदि हाबाफारिखौहाय लादों आरो बेवहाय गोबां गाहाय आलासिफोर नुजाफैनो हादों बिथांमोनखौबो आं नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोरनि सापर्ट आरो अनसायनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं बेखौनो लुबैयो जे तामुलपुर डिस्ट्रिक्टआ जेबादि हाबाफारिखौ लादों बेबादिनो साबसिननिफ्राय हामसिन इयुनावहाय लालांबावनो हाथों आरो जेनाखि बर' हारिखौ जौगानायावहाय बयबो रायजो राजाफ्रा जेबादि लोब लोबै फैनानै मदद होदों बेबादिनो आङो फैगोन इयुनावबो बिनिफ्राय साबसिन जालांगोनखौ आङो आसा खालामो आरो लोगोसे जोंहा जोंनि बेखेवगिरि हिसाबैहाय बे प्रग्रामावहाय जोंनि मानगोनां आब'रिया नुजाफैनो हायाखिसै माखासे प्रब्लेमनि जाहोनावहाय दा बिनि जायगायावहाय आं बिथांनि जायगायाव बेवहाय नुजाफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों रायजो राजाफोरनि अननायजोंहाय आरो माखासे समाव बिथांमोननियावथ' जेबो बुंनो हाला जाहैबाय जेन'बा जोङो बिथांमोननि मा खालामदों मा खालामा बेखौबोथ' नुवा जेन'बा आरो गाव गावनि सायाव बेफोर बिथांमोननि पार्सनेल लाइफ आरो बिथांमोनहा जाहाथे बेबायदि जेन'बा इयुनावहाय बेबायदि अफेनलि गाज्रि जानाया जोंनि समाजावहाय दाफैबावदों आरो जोंनि एस'सिएसनाव बिथांमोना जेरैबायदि जे फटक भाइरेल बा बायदिसिना भिडिअ भाइरेल खालामबाय थादों बेफोरबायदि बा बर'नि जे फिल्म इन्डास्ट्रि माबाफोराव गाज्रि गोहोम गोलैबाय थादों बे बिथिङाव दा जेनाखि जानानै थांदों बेयो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिथावबो बाथ्रा जे बेफोरबायदि भाइरेल भिडिअ बा गोबां ओंखारनायखौ जोंनि समाजाव दा आर्टिस्टनि गेजेरावल' नङा आरो गोबांफोरखौनो नुनो मोनो दा आं बेखौनो लुबैयो जाहाथे बेबायदि दाजाथों बयबो सिनसियार जा जेन'ब्ला बेफोरबायदि समाजावहाय गुबुंले बारहावाया जाहाथे गोग्लैया आरो खायसेया जाहाथे बेफोरखौ गाज्रि नोजोरजों नाया दा बयबो सिनसियार था बेफोरबायदि खालामनो नाङा आरो बेफोरबायदि भाइरेल जालायलायनाय भिडिअफोरखौनो खालामनो नाङा होननानै आं सानो आरो नैबे समाव मा खावलायनो लुगैयो बिथांमोनखौ जाय उन्दै जे लाइमोनफोर गोबां बर'नि गेजेराव एक्टर बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैयो दा जेनाखि जाखांफुनाय लाइमोन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौहाय बेखौनो खावलायनो सानो जे बिथांमोना इयुनाव साबसिननिफ्राय हामसिन खालामलांबाय थाथों गाव गावनि फरायनायजों लोगोसे बेखौबो हारि जौगानायावहाय जाहाथे बिथांमोना गारालासे माने हारिखौ सिनायथि होनायाव गुबुन हारियाबो जाहाथे नायो जेरै इउटुबावबो गोबाङानो जेन'बा आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों जे जोंनि माखासे गुबुन हादोरनि मानसिफ्राबो दिनै बर' भिडिअसफोरखौ नायनानैहाय रिएक्सन होयो इन्ड'नेसियाफोर बायदि पाकिस्तान बा गुबुन कान्ट्रिनिफ्राय दा आं बेखौनो लुगैयो जे जोंनि लाइमोनफोरा साबसिननिफ्राय हामसिनखौ खालामलांथों गिबियाव नांगोन नोंथांमोननि चेनेलनिसिम तामुलपुर जिल्ला बिसानि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जों दिनै बेयावहाय तामुलपुर जिल्ला बिसिया बे गेट टुगेदार हाबाफारिखौ सेथि खेबनि थाखाय जों लानाय जादों गिबि खेबनि थाखाय आरो बे गिबि खेबनि थाखाय जोङो गेट टुगेदार बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया बेनो जोंहा गोदोनिफ्रायनो बे तामुलपुर ओनसोलावहाय जेसेबां बर' सावथुन मुलुगावहाय बिहोमा होबोनाय दङमोन जोंनि आबौबो होनजागोन सोरखौबा आयं सोरखौबा आदामोन सिनियर जों बिथांमोनखौ मोजाङै सिनाया आरोबाव दा सोलिबाय थानाय सावथुन मुलुगाव गोदानै गुबुन बिथिङाव बाहागो लानाय गुबुन महरगिरि बिथांमोनखौ जोङो मोजाङै सिनायलाया आरोबाव जायफोर माने टेलेन्टेड गथ'फोर दङ ओंखारबोनो नागिरदों बिथांमोनखौबो जों मोजाङै सिनाया जों दा बेफोर गासैखौबो जमा खालामनानैहाय माने खौसेयैहाय इउनाइटेडलि आरो जोङो मोनसे बर'नि सावथुन मुलुगखौ जाफुंसार होनो थाखाय मोनसे जानजि खाफ्रानो थाखाय जोङो दिनै नैबे मोनसे गेट टुगेदार हाबाफारिखौ जोङो लानाय जादों दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैदों नोंथांमोना भिजुवेल बेवहाय नुनो मोन्दों लानोबो हागोन माने ओरैबायदि होंगो दोंगो फैदों गोदान महरगिरि गोजाम आर्टिस्टफ्रा जों लिंनाय लेखा बिथांमोना फैदों फैनानै गावसोरनि सिनायथिखौ होफैदों आरो गावसोरनि जा माने टेलेन्ट रोंगौथि बेफोरखौ स्टेजाव दिन्थिफैदों दायो मोसागासिनो दङ गोबां गोदान फैबाय थानाय जायफोर माने इयुन गोनां आर्टिस्टफोर बिथांमोना बेखौ देखायगासिनो दङ आरो दिनैहाय जों बेवहाय आसा खालामदों जों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ लिंहरनाय जादों बिथाङा फैगासिनो दङ जोंनि सावथुन मुलुगावहाय बिटिआर सोरखारा माबादि माने हाबाफारि लादों एबा थांखि लागोन एबा बिथांखि लागोन बेनि सायाव जोङो बुंथिलांगोन होननानै जोङो बिथांखौ मिजिंथिदों आरो बेनि गेजेरजों रायजो राजा बिथांमोनाबो गासैबो मिथिनानै मोननो हागोन जे बर' हारिनि गेजेराव सावथुन मुलुगखौ बिटिआर सोरखारा माबादि लांनो नागिरदों एबा माबादि हेफाजाब होनो नागिरदों बेनि सायावबो मिथिनानै मोननो हागोन आरोबाव जों बेवहाय जोंनि बिसाया
सेन्ट्रेल एबा मिरुआवबो गोबां बिथिंखौ लानानै माने दावखो होलांनो थाखाय जाफुंसार होनो थाखाय जोङो गोबां हाबाफारि लादों बेखौ जोंनि मिरु जुथुमाफोराव जों बेखौ सावरायनाय जाबोदों आरो बिथांखिफोर लाबोनाय जादों बेबादिनो बिटिआर सोरखारावबो जों बेबादिनो दाबि खालामबोनाय जादों गोबां माने बिथिंफोरखौ लानानै मावफुंसार होनो थाखाय एबा जाफुंसार होनो थाखाय थिग बेबादिनो दिनै बेवहाय जोङो मिरुनि जोंहा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ जोङो आलासि महरै लिंहरदों आरो प्रमद बसाखौथ' लिंहरखादोंआनो फैगासिनो दङ बिथाङाबो जों मिथिनायाव आरो प्रडिउसार एस'सियेसन दङ जोंहा बिसाया बेनि आफादगिरि नेहाथारिबो फैदों जोंनि गेजेराव लानाय बर्थमान जायफोर बिथांखिफोर बेखौ जोंनि दिनैनि गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंफुरलांगोन आरो बे बुंफुरलांनायावहाय हयथ' एसेब्लाबो जोंनि बर' हारिफ्रा गोजोननाय मोनगोन माबायदि बिथिङा माबायदि जोंनि बिसाया खामानि दिनै मोनसे जोबोद रंजाथाव बा रंजाथाइ सान मानो होनोब्ला जोङो नैबे बिसा दानाय समनिफ्राय दिनैसिम जों मोनसेबो बिदि प्रग्राम लानो मोनाखैमोन दिनै जोङो गेट टुगेदार प्रग्राम लाबाय आरो दिनै नुनो मोनबाय जोंनि जिखिनि आगोलनि जिखिनि गोजाम आर्टिस्टफोर बिथांफोरखौ जोङो मोनसे लोगो मोननाय गेट टुगेदार प्रग्राम लानाय जादोंमोन बेयाव गासैबो जोंना फैफ्रामजोबदों आरो बिदिनो जोङो बेजों लोगोसे बिसोरखौ बरायनाय जादों आरो लोगोसे जोंनि जिखिनि दा सोलिबाय थानाय बा जोंनि प्रेजेन्ट जिखिनि आर्टिस्ट दङ बिथांमोनखौबो जोङो दिनै बेयाव बरायनाय जागोन आरो जिखिनि माने जोंनि बे माबायाव तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बिसानि आन्दाराव जिखिनि फिल्म प्रडाक्सन दङ बे प्रडिउसारफोरखौबो दिनै बेयाव मान बावनाय जागोन आरो जिखिनि एक्टर एक्ट्रिस दङ बेखौथ' बरायखागोनानो आरो फारसेथिं जोङो बेखौ लानानै जों मोनसे ओरैबायदि मोनसे माबा लाबोनो जुस लाबोनो थाखाय जोङो नाजादों जे बेखौ दिनै जोंनि जि प्रग्राम बेखौ नुनानै जाहाथे इयुननि आर्टिस्टफोरा जाहाथे मोनसे गोसोआव माने रंजाखांनायजों लोगोसे जोंनि बे सिनेमा बा आर्टिस्ट एस'सियेसनाव बाहागो लायो बा आर्टिस्ट जानो थाखाय नाजायो बेखौनो जोङो नैबे हाबाफारिनि जोहै जोङो दिन्थिनो थाखाय बे गेट टुगेदार प्रग्रामखौ लानाय जादों बे खेथ्रआव जोङो एक्सुवेलि जोंनिया बर'नि माबायाव जिथु बर'नि हारिमुआव जोंना माने मोनसे साइडल' जायो जिहेतु माने जोंनि माने जानो हागौ जे बर' राव गोजा जाने एसामिस बा गुबुन हारिनि मानसिफोरा जोंनि रावफोरखौ बुजि मोना बेनिखायनो खायसे खायसेया नायनो नागिरा बेफोरावबो खायसेया माने जोंना बिदिनो गोलैसोना दङ आरो खायसेया मा जायो मा थाखा फैसानि खेथ्रआव जोङो माबानो हाया जौगानो हाया जों माने बिदिनो गोबां फिल्म प्रडाक्सन दङमोन खायसेया थैलांबाय आरो दा बिदिनो जोंहा सिनेमा हल गैया सिनेमा हल गैयिनि थाखायबो जोङो बांद्राय बिदि माने रेगुलार माने प्रग्राम खालामनो हाया बे फारसेथिं फुजाबा दुर्गा फुजा लोखि फुजा बेबायदि फुजाफोरल' जों देखायनो हायो दा बेजों जोङो माने जोंनि माबाखौ जौगाहोनो हाया आरो जिखिनि नांगौ बायदि जिखिनि जों खरसा खालामगोन बेखिनि फिल्मखौ जिखिनि खरसा खालामनानै जोङो दिहुननाय जायो बेखिनि फैसाखौ जोङो लाबोफिननो हाया बेनिखायनो खायसे खायसे प्रडाक्सनफोरा बिदिनो गोमालांदों एलबामफोराबो माने बिदि इउटिउबाव सोरबा हगारबाय खिन्थु माने एलबामफोराथ' बांसिन आरो मार्केट गैया बेनिखायनो बेबायदिनो जानानै गोलैसोना दङ आरो